क'क्राझारनि जोंनि बर' थुनलाइ आफादनि गाहाय मावख' रुपनाथ ब्रह्म मेम'रियेल भबनाव बर' थुनलाइ आफादनि मावफुं आफाद मिरु मावफुं आफादनि दिनै जथुम जादों आरो बे जथुमाव जोङो मोनथाम हाबाफारिखौ लानानै जोङो माने फारियै जों सावरायदोंमोन। सिगाङावनो जोङो माने आसाम सरकारा बावैसो माने आसामनि रायजो बेंगिरिनि गेजेरजों जिहेतु बर' रावखौ 12 थाखोसिम फरायनायनि जिथुनिखि माने खाबु होनाय थांखि बेनो गेजेट नटिफिकेसन होनाय बा नटिफिकेसन होनाय बेखौ बरायदों आरो जोङो जोबोर गोजोननाय मोनदों आरो जोंनि आसामनि गिबि मन्थ्रिजों लोगोसे आसामनि मन्थ्रि आफादखौ जोङो माने साबायखर बावदों आरो जोङो बे 11 आरो 12 11 आरो 12 थाखोनि जिथुनिखि बिजाब फराय बिजाब बेनि सायावबो जोङो गोथौयै सावरायदों आरो बे फराय बिजाबखौ आसाम सेकेन्डारि काउन्सिला जोंनो बानायनो थाखाय मोनसे जोंनो लाइजाम होदोंमोन आरो बे लाइजामनि सायाव जों दिनै गोथौयै सावरायनानै जों थाबैनो आसाम सरकारखौ माने आसाम सरकारनि खावलायनायखौ जोङो मानिनानै जोङो थाबैनो मावफुंगोन बेखौ जोङो माने थांखि लादों। आरो लोगोसे क'क्राझाराव जानो गोनां बर' थुनलाइ आफादनि 62थि जथुमा बेखौ पाटगावआव देग्लाय जोङो लादों क'क्राझार जिल्लानि सिङाव। बेनि अक्ट'खौ जों दिनै थिग खालामबाय, माखासे आलासिफोरखौबो जों थिग खालामदों आरो बे अक्ट'आ जाहैबाय फेब्रुवारि दाननि फैगौ बोसोरनि फेब्रुवारि दाननि 10, 11, 12, 13 सानब्रैनि हाबाफारिजों जोङो गाजा गोमजायै खुंनो नागिरदों आरो बे पाटगाव जुथुमनो गोनां बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जुथुमायाव जों भारतनि सासे मन्थ्रि आरो आसामनि गिबि मन्थ्रिजों लोगोसे माखासे थुनलाइगिरिफोरखौ जोङो बेवहाय लेंनानै लाबोनो सानदों, खावलायनो सानदों। बेखौ जोङो दिनै थांखि लाबाय आरो जोङो गोजोनथाव बाथ्रा देग्लाय जोङो बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान 14 नभेम्बरखौ जों गोदान दिल्लीयाव गान्धी हिन्दुस्तानी साहित्य परिषदजों लोगो नांनानै आरो दिल्ली बर' एस'सियेसन आरो दिल्ली दुलाराय बर' फरायसा आफाद बे दालाय आफादजों लोब्बा लाखिनानै नभेम्बरखौ देग्लाय गोदान दिल्लीयाव खुंनो थाखाय जोङो मिरुआरि हिसाबै खुंनो थाखाय जों थांखि नाजावदों आरो जोंहा थाखानाय हाबाफारि बायदियै जिल्ला आरो बेबायदिनो गुदि बर' थुनलाइ आफादफोर दं, लोब्बा आफादफोर दङ, बिथांमोनखौबो जोङो जाय जेरै हागौ 14 नभेम्बरखौ बर' थुनलाइ आफादनि जोनोम सानखौ गाजा गोमजायै खुंनो थाखाय खावलायनाय जादों आरो जोङो गासैबो रायजो राजाखौ खावलायदों जे जाहाथे बे बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान 14 नभेम्बरा मोजाङै खुंफुंजायो। आरो जोंहा माखासे बर' बिजोंनि जेंनाफोर दङ। बे बर' बिजोंनि जेंनाखौ जों गोथौयै सावरायदों आरो आसाम सरकारखौ जों बुंदों जे बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंनि बर' हारिनि जिथुनिखि माखासे जेंना बेखौ थाबैनो सुस्रांनांगौ। लोगोसे बिटिसि सरकार बा बिटिआर सरकारखौबो जों खावलायदों जे जोंनि माखासे माने जिथुनिखि गुबै माखासे दाबिफोर दङ बेखौ थाबैनो सुफुंनानै जोंनि दाबिखौ मावफुंनांगौ। बेखौ जोङो दिनै थांखि आजावदों आरो बयखौबो जोङो खावलायदों जाहाथे जोङो बर' फिसा हिसाबै जोंनि रावखौ जोङो मुलुग दरबाराव लांनो हायो आरो जिहेथु बर' रावा मोनसे भारत संबिजिरनि 80 फारियाव हाबनाय मोनसे राव, बेखौ मुलुग दरबाराव लांनो थाखाय मोनसे लिंक लेंगुवेज खालामनो थाखाय जोङो माने नाजागासिनो दङ आरो बयनिबो जोङो मदद बिनानै दिनै जोङो बेयावहाय रुपनाथ ब्रह्म मेम'रियेल भबनाव जोङो गोथौयै सावरायदों आरो बयबो रायजो राजानि मदद बिनानै जाहाथे फैगौ 62थि बोसोरारि बर' थुनलाइ आफादनि बे जुथुमाया पाटगावनि जुथुमाया जाहाथे मोजाङै जानानै थाङो। बिनि थाखायनो माने राव हारि गासिबो धोरोम फाराग गैयाजासे बयबो मदद होनो थाखाय जों खावलायदों।